लोगोफोरा गासै जगारखौनो रेडि खालामना लाखाजोब्बाय। दा थावखौ फुदुंनायनि उनाव पियाजखौ होबाय। बेनि उनाव पियाजखौ मोजाङै एवफ्रामनानै लाबाय। दा बेदरखौ होखांनायनि उनाव मोजाङै एवफ्रामनानै लानोसै। संख्रि सामुससे होनोसै। बेनि उनाव हालदै एसे होनोसै। मोजाङै एवफ्रामना लानोसै बेदरखौ। बेनि उनाव बानलु होबाय, सामब्राम गुफुर हाइजें होबाय आरो मस्ला देनायखौ होबाय। संख्रि एसे होबावनोसै। हालदैखौबो एसे होबावबाय।